खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आरोबाव आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि बे भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु खृष्टनि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव आं बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम बे मोनसे बाथ्रानि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ दिनै आङो शेयार खालामनो सानदों आरो बेजों लोगोसे बेखौनो आङो मिजिंथिदों जायफ्रा दिनैनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमनिसिमबो माबा मोनसे सहाय लाभ बा मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु खृष्टनि मुङै आं बेखौनो मिजिंथिहरबावदों। अब्ला बे समाव अनसायग्राफोर नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों बे बाथ्रानि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै शेयार खालामनो सानदों। तो बेनो जाहैबाय फिसाफोरखौ माबोरै नंगौ आखलाव दैदेननो। अनसायग्राफोर बे बाथ्रानि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं शेयार खालामनो सानदों। जों दिनै गोबांथार समावनो अनसायग्राफोर जोङो जोंनि बिमा बिफाफ्रा जोंनि पेरेन्ट्सफ्रा गाव गावनि फिसाफोरनि थाखाय जों दिनै सिन्था जायो। सोरबा सोरबा नायनो दुखु जानांगासिनो दङ, सोरबा सोरबा गाव गावनि फिसाफोरखौ लानानै दिनै गाबनांगासिनो दङ, सैनांगासिनो दङ, लाजिनांगासिनो दङ, सोरखौ लानानै गाव गावनि फिसाफोरखौ लानानै। आरो सोरबा सोरबा गाव गावनि फिसाफोरखौ लानानै ओरैबायदि रंजा खुसि मान सन्मान बेफोरबायदिना गाहाम गोजोननाय दिनै बेबायदिबो दिनै जागासिनो दङ दिनैनि बे बुहुमावहाय। तो आंबो बे भिडिअनि गेजेरजों दिनै बेखौनो शेयार खालामनो सानदों जोंनि बिमा बिफाफोरजों लोगोसे आरो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायदों बिथांमोनजों लोगोसे खोब गुरुत्तर बाथ्रा आंनि फिसा नलेजजोंहाय। तो बेनो जाहैबाय जे फिसाफोरखौहाय माबोरै नंगौ आखलाव दैदेननो। तो अनसायग्राफोर फिसाफोरखौ जोंनि बिमा बिफाफ्रा नंगौ आखलाव दैदेननो रोङैखायनो जोंनि दानि फिसाफ्रा बिमा बिफाफ्रा गाव गावनि फिसाफोरखौ नंगौ आखलाव दैदेननो रोङैखाय बा दैदेननो हायैखायनो मा जागासिनो दङ गोबांथार जोंनि माखासे बिमा बिफाफ्रा दिनै खस्थ' मोनगासिनो दङ, गाबनांगासिनो दङ, सैनांगासिनो दङ, लाजिनांगासिनो दङ। सोरखौ लानानै? गाव गावनि फिसाफोरखौ लानानैनो। इनायनो दुखुनांथाव। तो बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो आङो बे बाथ्राखौनो लाबोदों जे जोंनि फिसाफोरखौहाय जोङो माबोरै नंगौ आखलाव दैदेननो। जेब्लासिमहालागै जोङो बिमा बिफा जानानै जोंनि फिसाफोरखौ जों जेब्लासिमहालागै नंगौ आखलाव दैदेननो रोंनाय नङा, जेब्लासिमहालागै जोंनि फिसाफोरखौ नंगौ आखलाव जोङो दैदेननो हानाय नङा बा रोंनाय नङा, अब्लासिम जोङो बा जोंनि बिमा बिफाफ्रा आं सानो गोजोननाय सान्थिखौ माब्लाबाबो मोननाय नङा फिसाफोरखौ लानानै। जेब्ला जोंनि बिमा बिफाफ्रा गाव गावनि फिसाफोरखौहाय नंगौ आखलाव दैदेननो हागोन, नंगौ आखलाव दैदेननो रोंगोन बा गोरों जागोन फोरोंनो गासैयावबो, अब्लासो मा गाव गावनि फिसाफोरखौ लानानै जोंनि बिमा बिफाफ्रा गोजोननाय रंजानायखौ मोननो हागोन होननानै आं सानो। अब्ला बे समाव अनसायग्राफोर नोंथांमोननिसिम फै आं गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनि। नोंथांमोना बे मोनसेल' बाइबेल सिरिखौ खोनासंबानो जाबाय जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव मा बुंदों। बेयाव बेबायदि बुंदों, बोसोन बिजाब 29 बालाबनि 19 सिरियाव Proverbs chapter 29 verse 17 बेयाव ओरैबायदि बाथ्रा बुंदों, जेरै थानांगौ बेबादि थाहो आर जेरै मावनांगौ बेबादि मावहो, अब्लानो नोङो बिसानि आखल गियानखौ नुनानै रंजाफ्लायनो हागोन। बियो नोंखौ जेब्लायबो लाजि फोनांथारनाय नङा। तो खोनाबायना अनसायग्राफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला
जोंनो मा नलेज होदों जोंनि बिमा बिफाफोरनो आरो जोंनो मा गियानखौ होदों मा खालामनो नांगौनो जोंनि दानि बिमा बिफाफ्रा मा खालामनो नांगौ फिसाफोरखौहाय मा खालामनो नांगौ जेरै थानांगौ बेबादि थाहो होनना बुंदों आरो बे बाथ्रायाव बिराद दिनै पइन्टसफोर मिनिंफोर ओंथिफोर दिनै हाबनानै दं अनजाग्राफोर जोंनि फिसाफ्रा जेरैबायदि थांनानै थानो नांगौ जेरैबायदि मावनो नांगौ जेरैबायदि जिउ खांनो नांगौ जेरैबायदि सोलोंनो नांगौ जोङो उन्दै समावनो जोंनि फिसाफोरखौहाय बेबायदिनो थाहोनो नांगौ आरोखि बेबायदिनो जाहोथारनो नांगौ अब्लासो जोङो मा जोंनि फिसाफोरखौ लानानै मोजां फिथाइखौ दिनै जों मोननो हागोन आरो बेनि गाहाय सिरियाव बुंदों आरो जेरै मावनांगौ बेबादि मावहो जोंनि फिसाफ्रा मा खामानि मावनांगौ बेखौ जोंनि बिमा बिफाफ्रा मावहोथारनो नांगोन जेरैबायदि थानो नांगौ बेबायदि थाहोथारनो नांगोन जेरैबायदि मावनांगौ बेबादि मावहोथारनांगोन जोंनि बिमा बिफाफ्रा अब्लासो मा बुंदों अब्लानो नोङो बिसानि आखल गियानखौ नुनानै रंजाफ्लायनो हागोन बियो नोंखौ जेब्लायबो लाजि फोनांथारनाय नङा मानो जेरैबायदि थानांगौ नों फोरोंखाबाय नालाय आरो गथ'आ थाबाय ना मा होनो जेरैबायदि मावनांगौ नोंथाङा फोरोंनायखाय गथ'आ बेबायदि मावबाय आरो बियो नोंखौ माब्लाबाबो लाजि फोनांथारनाय नङा आरो नोङो मा होननानै बुंदों नोङो अब्लानो नोङो बिसानि आखल गियानखौ नुनानै रंजाफ्लायनो हागोन होननानै बुंदों दा बेनिखायनो जोंनि दानि बिमा बिफाफ्रा जायफ्रा फिसाफोरखौ लानानै दुखु सिन्था जागासिनो दङ अनजाग्रा बिमा बिफाफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै बेखौनो फोरोंदों जोंनि दानि फिसाफोरखौहाय उन्दै समनिफ्रायनो दानिफ्रायनो जोङो मा फिसाफोरखौ बेबायदि शिक्षा दिनै जों होनो नांगोन नाथाय एक बिमा बिफाखौ बेखौसो दिनै नुनो मोनदों एनायनि दुखुनांथाव मा फिसाफोरनि खोथा बाथ्रा बादिसो दिनै सलियो बिमा बिफानि खोथायानो दिनै रज'आ आरो बिमा बिफाया दानि माखासे बिमा बिफाफ्रा फिसाफोरजोंसो दिनै जेननानै थानो गोनां जायो अब्ला सानखादो नोंथाङा बे फिसाखौ लानानै गोजोननाया नोंथांनियाव माब्लाबाबो फैनाय नङा न'खरावहाय आरो नोंनि जिबनावबो दिनै बेखौ मोननो हागोन आरोखि अब्ला जोङो नायबावनि बे बाइबेल सिरिया जोंनो मा फोरोङो बे बाइबेल सिरिया जोंनो फोरोंबावो डिसिप्लिन योर चिल्ड्रेन जोङो जोंनि फिसाफोरखौहाय बा नोंथाङा नोंथांनि फिसाफोरखौहाय माब्रै डिसिप्लिनाव थानो नांगौ जानो नांगौ बेखौ मा फोरोंबावो अनजाग्राफोर ना बे डिसिप्लिन बेखौ दिनै फोरोंदों आरोखि ओंखायनो बियो नङा दि फिसाफोरखौहाय पानिशमेन्ट होनाय अनजाग्राफोर जेरैबायदि थानांगौ बेबायदि थाहोनल' नांगौ जेरैबायदि मावनांगौ बिदिल' मावहोनो नांगौ अब्लानो जोङो गोजोननाय रंजानायखौ मोननो हागोन फिसाफोरखौ लानानै जोंनि जिबनाव जोंनि बिमा बिफाफ्रा नाथाय नों फोरोंनायखौ जेब्लाबो मावहोथारनायनो डिसिप्लिनावहाय दङ जेखौ नों फोरोंदोंमोन बेखौ अरायबो मावहोथारनाय अब्लासो फिथाइ गोनां जागोन अब्लासो नोंथाङा फिसाखौ लानानै रंजानो हागोन आरो बेयाव थागोन कारेक्सन एन्ड गाइडेन्स अनजाग्राफोर आरो दिनै बेल' नंबावा आरो बेयाव दंबावो जेखौ फोरोंबाय बेनि सिङाव थानो नों जेखौ फोरोंबाय बे आयेननि सिङाव बे रुलनि सिङाव थानो दिनै बे बाइबेल सिरिया दिनै जोंनो फोरोंबावो आरो बेल' नङा राइट फ्रम रं गोरोन्थिनिफ्राय राइटआव थानो नोंखौ सैथोथायाव थानो दिनै बे फोरोंबावो थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो दिनै शेयार खालामदों जाहोना बेनो जाहैबाय जोंनि दानि माखासे बिमा बिफाफ्रा गाव गावनि फिसाफोरखौ जोथोन लानो रोङैयाव नंगौ आखलाव खांनो रोङैयाव नंगौ आखलाव दैदेननो रोङैयाव गोबांथार दिनै जोंनि बिमा बिफाफ्रा दिनै खस्थ' दिनै मोननांगासिनो दङ जों जेब्ला जोंनि फिसाफोरखौ नंगौ आखलाव दैदेननो रोंगोन जेरैबायदि मावनांगौ मावहोनो हागोन जेरैबायदि थानांगौ बेबायदि थागोन जोंनि फिसाफ्रा मा खालामबावगोन बिसोरो जोंनो मा होगोन they will give peace बिसोरो गोजोननायखौ दिनै जोंनो होगोन
बिसोरो गोजोननाय होगोन मानोना बुंदों बाइबेलाव अब्लानो नोंनि फिसानि आखल गियानखौ नुनानै रंजाफ्लायनो हागोन that means गोजोननायखौ होगोन आरोखि बे फिसाफ्रा अब्ला ना नोंगौ फोरोंनाया मा बुंनो मिथिबायना फिसाफोरखौ सन्मानिथुआव लाबोयो जेब्ला जों नोंथाङा नोंथांनि फिसाखौ नोंगौआव फोरोंगोन सैथोआव फोरोंगोन अब्ला सन्मानित बेबायदि मान होजाथावआव नोंनि फिसाखौ दैदेननानै लानानै फैगोन नोंनि बे फोरोंनायानो आरो बेल' नङा गियानबो लाबोगोन गियानाव लाबोयो आरो बिमा बिफाफोरखौ दुखु सिन्थायाव लाबोआ मा होनबावदों नाथाय गोजोननायसो लाबोयो जेब्ला जोंनि बिमा बिफाफ्रा गाव गावनि फिसाफोरखौ नंगौ आखलाव दैदेननो हायो बा रोङो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेल' नंबावा they will bring you the delight your desire नोंनि गोसोनि हास्थायनाय लुबैनायखौ बे फिसाफ्रा दिनै लाबोगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जोंनि फिसाफोरखौ जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बुंदों जेरैबायदि थानांगौ बेबादि थाहो जेरै मावनांगौ बेबादि मावहो अब्लासो नङाब्ला जाथारनाय नङा बेबायदि मावहोब्लासो खालामब्लासो अनजाग्राफोर जोंनि बिमा बिफाफोर जोंनि फिसाफोरखौ लानानै जों दिनै रंजानो हागोन जेब्ला फिसाफ्रा नंगौ आखलाव मोजाङै देरलाङो they become source of joy pride and fulfillment मिथिबायना जोङो नंगौ आखलाव दैदेनखाबाय नालाय जेरैबायदि थानांगौ बेबायदि थाहोखाबाय नालाय जेरैबायदि मावनांगौ बेबायदि मावहोबाय नालाय मा जानोसैनो दाना फिसाफ्रा नंगौ आखलाव देरलांबाय जोङो नंगौ आखलाव फोरोंलांबाय फेदेरलांबाय नालाय मा जाबावसैनो फिसाफ्रा they become source of joy बे फिसाफ्रा रंजानायनि फुंखा बिमा बिफाफोरनि जाबावनोसै आरोखि दानिया नंगौ आखलाव फोरोंनायखाय नाथाय नंगौ आखलाव फोरोंनो रोङाब्ला रंजानायनि फुंखा जानाय नङा दुखुनिसो फुंखा दिनै बियो जागोन अनजाग्रा बिमा बिफाफोर बेनिखायनो जोंनि फिसाफोरखौ नंगौ आखलाव जोङो फोरोंथारनो नांगौ जेब्ला जोङो नंगौ आखलाव फोरोंगोन होमब्ला जोंनि फिसाफ्रा जोंनि थाखाय नोंथांनि थाखाय रंजानायनि बे मोनसे फुंखा जाफुंसारनाय आरो फिसाफोरखौ लानानै नोंथाङा गोग्गानाय दुगा बेबायदिबो दिनै नोंथाङा जानो हागोन ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नंबावा बिसोरनि मोजां आखला बा नंगौ दैदेनजानायखाय बिसोरो मोजां आखल जानायखाय बिसोरनि लाइफ चइसफ्रा मा नोंनि साननायाव रंजाहोबावगोन आरोखि माब्लाबा बिसोरो उदायैखौ सायख'नानै लानाय नंथारा गाहाम मोजांखौ दिनै सायख'नानै दिनै लागोन अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों फिसाफोरखौहाय माबोरै नंगौ आखलाव दैदेननो नांगौ माबोरै फिसाफोरखौ नंगौ आखलाव फोरोंनो नांगौ बेखौ गाहामथारैनो बुजिबाय आरो बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा नायबाय जोङो जोंनि फिसाफोरखौहाय जेरैबायदि थानांगौ बेबायदि थाहोगोन जेरैबायदि मावनांगौ बेबायदि मावहोगोन आरो फिसाफोरखौ लानानै दुखु जानांनाय नङा रंजानायखौ मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय